सोरनि बार्थडे सोरखौ नायनो सोरखौ नायनो दे खिथालाय थाङा हामा गाइखेर फुदुंगासिनो आङो र' जानायजोंनो स्टार्ट खालामसै होननानै सानबाय आं ब्लगखौहाय दा बेखौ माजों जागोन र' दिन्थिबाय थानोसै आङो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा आङो फुंनि जानायनि लाहार फाहार खालामगासिनो आरोना दा बेनि थाखायनो आङो गाइखेर फुदुंदों ओमफ्राय नै बेयाव दङ गुर दा बेखौहाय गुरखौ एसे हानानै लाग्रोसै आङो बेनिफ्राय र' बेखौ माजों जागोन नोंथांमोनाबो नुलांगोन आरोना होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय दा नायनोसै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय थानो हायो थुबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जागोननानै लानोसै आं बेखौ हानानै लागासै मा होनो बे गुरखौबो खिजुरनि ओइ बे खिजुरनि ना बे गुरा खिजुरनि मेथाइ बैथ' गावो खुसेरनिया गावो ना खुसेरनि मेथाइया गावो गाइखेरावहाय होबा ओमफ्राय खिन्थु बे मेथाइया गावा आरोना बिदि गथा जानानै थाबाय थायो बियो बे गोलोम बोथोरबाबो बे रुइदिया माबा दोननोसैहाय खुरैखौ गोरान खालामनानै ओरैनो फ्रिजाव दोनसै नै बेसो जानो नागिरनाया आंना जुंखाम साथु बियो एसे होदेरबावनांगौ मायो गाइखेर होनोसै आंखौ सारायाव साहा फुदुङो होननायना मानसिफ्रा नैबे सारायखौ ओंख्रि संग्रा नङा दे बियो जाबाय udah dizainnya aja ada sebagai जुंखाम साथुखौ सोर मा माजों जायो मारै जायो सोरबा माजोंबा आलदा जानो हागौ ना सोरबानो जाबाय दे आंथ' बांसिनानो खालि बिदिल' जायो जुंखाम साथुखौ गाइखेरजों ओमफ्राय बिदि मेथाइ होनानै जाखायो आरोना आं बांसिन उदैयावथ' सानसे थासिगोन आरो दा बिदि जाबाय थाबा मोदोमानो ओरै अब्ला गुदुं सानफ्रामबो जाजाया सानफ्रामबो जानाय नङा आङो होमबा लोगोफोर दिनैहाय आंना टारगेटआ बिराद मावनाय दांनायनि ओंखायनो दा मा खालामलांनो हायो नायबाय थानोसैलाय मावनाय दांनायाबोथ' ओरैनो जाया नङा होमबा हारसिङै नङा ओंखायनो फिसाज्लानि मथेसो सोलियो नालाय दा नायबाय थानोसै आरोना माबायदि सोलिलांनो हायो नायबाय थाबानो जाबाय होमबा आं बेखौ जानानै लागासै बेनिफ्राय स्टार्ट खालामसै आरोना बे जाहैबाय ओंखामा दखना माइदि होनो बानायदों आरोना बेखौहाय गेफेनो बेखौ संग्रोनानै लाग्रोबाय दाहाय सान्दुं दुंबाथाय संनोसैलायनो होनोसै जुदि सान्दुं दुङाबा उफाय गैया दोनथ'नांसिगोन आरोना बेखौ फ्रिजाव सोनानैबाबो दोनो आरो बेखौ गेफे खालामनानै गेफे संबाय आरो ओंखामखौहाय बे जानायनि नङा माबानिसो मा होनो माइदि होनायनिसो सुनाय आरिनाय जोबथ'लायबाय नै दा बे स्रां जाथ'लायबाय दाना नेक्स्ट खामानि
दाना नै माइदि होनो थाखाय बे माबाखौहाय ओंखामखौहाय साग्लिबाय आरोना आरामनो दुफु गुरै खालामखानायमोन नालाय ओमफ्राय बे साग्लिनानै नै बेबायदि जाबाय बै ओंखाम गोराफोर थाबा बिराद आखाइजोंसो सिग्लिनांगौ जायो नालाय ओंखाम बासियाफ्राबो खालामजायो खालामनाया थेवबो मोजां जाया नै बिदिबा साबसिन जाबाय आरो होनायावबो बेबायदिनो जाबायना नुबाय गाबलाबायलायबाय बेलाय मानो गाबखो नोङो ओइ नोंखौ बिदि जाहोनानै दोनाबा न' जादो हारसिं जायो ना मायो न' जायो दा बानाना आखाइ जानो हामा हाय होनहरदो बेयाव हाय होनहरदो ए लाजोबनांगौसो बख'नानै दे हाय होनहरगोन बेयाव दे जागोन जादो आं बानाना जादों होनदो जादों होनदो खेबा नोंखौ ए दे आं खेबला दे जाबाय दा आं बानाना जादों होनदो आं मांखि नायो होनलाय एलिफेन्टबो नुयो दा एलिफेन्टलाय नायो दा नै बेखौ सुस्रांखांलायबाय ओमफ्राय नैबे चेयार दोननायफोरखौ सुस्रांबाय नै दा सुबावनांगौ दङ ओमफ्राय र' खामानि दंबावो गेजेरावनो नै मोदोमफुल बिफां बायजानो गिनानै बेखौ ओरै खालाम बै गना फाहायदो फाहाय गाहायाव ओरैसो फाहायदों बेयावसो बोखारसै दे नै नोंहालाय मा दाबो जाखाङा र' दाफै नों सेन्देल गानाखै नै मोदोमफुल बिफां बारहुंखाजों बायजानो गिदों एसे गुलुंहांबायबो जा मोजां फिथाइ दं नै दा बेखौ गुलुं जानो गिनानै हनै दुरुं खाबथानानै दोनबाय बैजोंहाय निम बिफाङावहाय जाबाय एकदम फुरा प्रटेक्सन होना दोनखाबाय आरोना बेनि थाखाय लाबोलायबाय नै बेखौबो रुख'नानै दोनखानोसै आरो दा आङो न' सुफिनबावनोसै राननांगौ दे बेयाव थांथ'नो नाङा बे गिसि दङ र' गाखोगोन दामनोसो र' आं लायनि र' दामग्राखौ लायनि आं र' नों थाहैथ'थां बैयावहाय औ बैयाव थाहैथ'दो आं र' दामग्राखौ लायनि दे औ नै बेखौ गिदों बियो नुवाखै माबायदि खुलिनो रोंनानै हारसिङैनो माला खुलिस्लाबो बेखौ खुलिनो रोंनानै खुलिलाबाय थायो आरो मानो फैखो मा दाबै थौ आं लांसै ओइ नोंखौबाथाय रिमोनो होनबाय आं न' सुदों थौ ओरै फै आस्ते न' दामै जाखांनानै दामदो मोसादो दे मारै मोसायो दामनानै नुबाय ए खुलुमबावसै हाबाब खुलुमबाय थाथारबाय बेखौ मोननायनिफ्रायनो आरो गावखौबो खुलुमो ए मामिखौबो खुलुमो जागोरदो दे खुलुमलायनाङा आयौ आरो आबैखौबो सना लोखि आंनि हिसा गोलैगुलायबाय आरो खुलुमफिनसै जाबाय मामि जाबाय खुलुमबाय थानाय दामदो दामदो
दे खेला जानानैनो खेला जानानै खेलाया जाखांखांबाय सना दे माइदिखौ गांसे होखांबाय ओमफ्राय गांसे दंबावो आरोना बाबाया माबा जानायदों अमाजों जानो मैगं माने थाइबें थाइबेसे दं थाइनै र' नायनां भिन्दियाबो जाजाथारसै नै जाबाथाय जाबाय जाख'लायनो हायो जोंना सामफ्रामबो नांखागौ भिन्दिया सासेयानो जाबाय थायो आयौ माथो जा गिदिर थाइबेंआ आयौ दुमब्रांब्रांथार नै थाइबेंआ अयथासार गिदिर आयौ बेबो गोमोन थाइबा दङनो आंहाबो जागोन ना दाहाय मोनायावबो जानो नांखागौ आंहा हानखादो औ थाइसेखौ दा सानाव जानोसै ना आङो नै बेयाव थाइसे दंबावो नै सबाय बिमाफ्राबो नै बेयावनो दंबावो बाबा नों माथो नुवाखै नैबाव गोमोना औ हनै फैलाय बे गोमोन ना बेबोथ' मोनफ्रुथारबाय बेथ' गोराथारसै बेबो गोमोन हनै होमबा नों खाजोबनांसिगोन गोमोनखौ बेखौ खाथ'नाङामोन बेयावलाय नैबेखौहाय नोंखौ आं जानोसै दा बेखौथ' एब्रे हैनांगौ जाबायसै आयौ बैयावबो मोनफ्रुनानै दं हनै मोनफ्रुनानै आयै र' थांनांगौआसो माबाया दाबो मारै जाखो बानलुआ बानलु गायनाया जाहोनो हायाखै आं बेखौ माबाला बेयावनो बेयाव मोनसे गायनोसै नामा ओमफ्राय गंगार थाइसेबखौ बाहाय गंगार थाइसेखौ ओमफ्राय बैयाव मोनसे एसे गोजौआवहाय फांनै दङाखै ने नै खामब्रेंगायाबो थाइजेनबाय बैयाव लेबुआबो थाइबाय नै सफारिया दा थायाखै दाबो नै थिखोलायनो हायै जाबाय मोनफ्रुजोब्बाय नै थाइबेंआ आखायाव बेखिनिखौ लाबोनो हाबाय आङो आरो बाबाया माखासे लाबोबावसिगोन जाख'लायनो माने जानायानो जाया नालाय जाबाबो सालाद आंल' जानाय जायो थाइसे बोथिसेयाव थाइसे ओमफ्राय बेखौबो एखमबा जाबावा आङो हानो बानानैहाय ओमफ्राय बेनि थाखायनो खाबाय आरो दिनै अमाजों जासिगोन बे गोमोनखौ ओमफ्राय आं नैबेखौ बिदिखौ सालाद जानोसै बे गोरलैसो बिसोरो गिदिरबाबो आयो गाइखेर लोंनो नै गोबाथुमबाय बायबाय आया बिदि जायो मानसिया बेखौ लोंसै नुबाय आयै गाइखेर लोंसै आं फुदुंहैनोसै दे फुदुंना होग्रोसै थाब थांसै माखासेया सरबाय लोंगोरखाथोसो न' गुसु खालामनानै लाबोखाबाय दे लोंगोरदो दे बेखौ लोंगोर बेखौ सुस्र'गोरनानै बेखौ सुस्र'खानोसै दै फोनांजोबसै ओंखाम बायदिया बेनो गुसु जाबाय दोलो आयौ नै ओंखाम सोमजानानै जानायाव मोजांबावसो नै दा दैयावहाय बेखौहाय गलायबाय ओंखामा नैबेलाय ओंखामखौ गलायबाय नै बेखौहाय दाना सोमफिनबाय नै सोमस्र'बाय बिदिनो बे ओंखामैनो थाबाय आरो दा ओमफ्राय दसे थानानैहाय बेखौहाय दा गास्रिबाय थानांगौ दे फुथुगोरनांलायबायसो बेखौ दसे नै संनाय खावनाय दाबो जेबो जायाखै
गाइखेरबो फुदुंबाय ओंख्रिया मोनबाय नै अमाजों थाइबें गोमोनजों बे उन्दुनायावनो दा नै फिथाइ बेखौ सोमनानै सुनानै दोनखानोसै माथो गाज्रिसो जानोसैहाय बेखौ सुनानै लाग्रोखानोसै सिगाङावनो दैखौ गारनोसै दै एसे होफिनसै बेखौहाय एसे होनोसै मुख्रासे बे जाहैबाय भिनेगार नैबे बेजों एसे दसे सोमनोसै आरो गारफिननोसै दाना 15 मिनिटसो जाबायदां बेयो दै होनानै बेखौ आरोबाव नै सदा एसे लाबाय बेखौ दसे 10 मिनिटसो सोमनानै दोनबावनांसिगौलाय आरोना बे माबाया मा होनो आंगुरफोरखौहाय बिदि जानला मोनला जाहोजायानो आरोना आंगुरफ्रावहाय बिराद माबा थायोनो मुलि होनाय बेखायनो बे साफा खालामनांगौ आरो बिदिजोंहाय मा बाखि जाखो हा माखौ लायनो माखौ नायनो माखौ नायनो नै बेनो होनखादों बे नङा थांनोखौ हामा ओमफ्राय थांनांगौ इसो मालायनि बार्थडे जाहैलाबायनो थांनो नागिरबाय ओइ गेटआ मानो थांबाखै डिस्टार्ब खालामहैगोन नोङो हामा फै दाहाय थांगोन मा दाहाय थांगोन ओंखाम जानानै थांगोन सोरनि बार्थडे सोरनि बार्थडे सोरखौ नायनो सोरखौ नायनो दे खिथालाय फै आबैनो खिथाहैगोर इसोर सोरनि बार्थडे जाहैनो थाङा हामा अबाय थांनांगौ अबाय थांनो दे अबाय थांनो नै दा जाहोग्रोनानै लानोसै दहायथ' जानाया सानावबो जानाय गैया ओरैनो माबा जानानै थाबाय मा होनो फिथाइ आरि जाबाय फिथाइयाथ' दिनै मा जाखो थालिर जाबाय ओमफ्रायहाय मा जाबामोनलाय औ मोदोमफुल गोमोन जादों एसे ओमफ्रायहाय आरोबाव मा जाबामोनलाय औ आंगुर जादों सानावथ' ओंखाम जानाय जायासै फुङाव खेबसे जादों ओमफ्राय नै मोनायाव खेबसे गेजेरावहाय गाइखेरबो लोंबाय होमबा आं थाबाथाय बिदिनो खेबनैल' जानाय जाखायो बियो ओमफ्राय आं गैयाबा एखमबा जालाबायनो सानावबो ओंखाम जायो बेबायदिनो फिथाइ सामथाइ जानायजोंनो बेनाहाय जायो आरोना ओमफ्राय बेखिनियानोसै लोगोफोर जाहोग्रोनानै लानोसै आं नै ओंख्रियाहाय दङ थाइबें भिन्दि ज' लगायनाय भिन्दिया नांखाथारगौ आरोना बेनो रिमोननायनि थाखाय नङाबा थाबखौनो मोनलांनो नागिरा बियो भिन्दिजोंसो गासिखौबो थाब मन'यो आरो ओंखामफोरखौहाय ओमफ्राय दा नै जाहोग्रोनानै लानोसै आं बेखौहाय